Halo logofor खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासिबो बरायबाय ओमफ्राय आङो नै इउटिउबाव नोंथांमोनजों आङो रायलायैया बहुत गोबाव जाबायमोन मानो होनबा आंनि मबाइला एसे खाराब जाना दङ ओमफ्राय दा आङो जेखिनि शुट खालामदों बेबो आंनि बेलेग फंबायनि मबाइलावसो शुट खालामदों ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं थ' दिनैनि कन्टेन्टआ ब्लग एबा माबा मोनसे जानाय नङा आथिखालाव जाबाय थानाय मोनसे फिसानिफ्राय लानानै गिदिरसिम जालांनाय मोनसे घटना बेनि सायाव लानानै आङो फंनैसो नोंथांमोनजों सावरायनो सानदों स' लोगोफोर भिडिअखौ जोबसिम नायलांदो दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो दिनै सानडे दिनै जोंहा जेबो खामानि गैया ओमफ्राय जोङो जास्ट बेयाव बेरायनोसो फैदोंमोन आरोना जोंहा जेबो खामानि गैया जोङो ओरैनो न'आव मा खालामनानै थानो जोंहाथ' जेबो खामानि थाया नालाय नै बे भिउसफोरखौ जोङो ओरैनो नायनो देहाफोराबो मोजां मोनगोन गोसोफ्राबो मोजां मोनगोन साननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय फैदों थिगैनो खोथा ओमफ्राय आङो वाट्सएप नायबाय जेनेबा भिडिअ माने फेसबुकआव नायबाय वाट्सएपआव नायबाय ओमफ्राय आं ओरैबायदि दुखु मोनबाय जेनेबा जोंनि बर'फोरा मानो एसेबां माने आलाय आथानि जानानै दङ दासान्दि दासान्दि सानै मानसिखौ दा गोदान आफादजों लोब्बा थानाय होननानै गावथारबाय आरोना ओमफ्राय बे गावथारनाय मानसिफोरनिया सासेना 15 दिनल' जानाय सासे गथ' दङमोन बे 15 दिनल' जानाय गथ'नि बिफाया दा थैनानै थांबाय दा गथ'आ मरिया जाबाय दा आं भिडिअसफ्राव नुदों फेमिलि न'खर गासिबो बहुत दुखु जाना दङ नाथाय दा दिनै जोंनि बिटिआर सरकारा बिसोरनि फेमिलिनि सायाव थानानै माबा मोनसे बेबस्था लादोंना लायाखै बेखौथ' आं जेबो मिन्थिया मानो होनबा आं बिदिनि बागै जेबो भिडिअसखौ बानायफेराखै बाट आं दिनै मानि थाखाय दुखु मोनदों मेन खारना बेनो दिनै बर' हारिनि गेजेराव एसेबां माने दुखुनि बाथ्रा जानानै थाबाय जाय बाथ्राया जोंनि बर' गासै बड'लेण्डआव थानाय बिटिआरआव थानाय गासैबो बर' सुबुंफोरनि थाखाय दुखुनि बाथ्रा ओमफ्राय दा मा बेफोरबायदि भिडिअसफ्रा बेफोरबायदि दुखुनि बाथ्राफ्रा भाइरेल जानो थाखाय समानो गैया माने मा होननांगौ बेखौ सानसेब्लाबो भाइरेल जानो थाखाय मा जागोन बेनिफ्राय मस्ट भाइरेल शेयार जागोन 50 60 70 मस्ट 100 जाबाय जेनेबा 100 जन मानसिया बेखौ शेयार खालामो दुखुनि बाथ्रा एबा बर' हारिनि माबा मोनसे बाथ्राखौ एबा गियान मोननाय मोनसे बाथ्राखौ नाथाय बिनि गेजेराव भाइरेल भिडिअ गाज्रि फट' गाज्रि भिडिअ एक्सेट्रा माबा मोनसे गाज्रि खिन्थु मानसिनि गोसोआव जेबो मानसिनि मेलेमाव जेबो नलेज होनो हानाय भिडिअ नङा बियो जागोन बियो सानसेयावनो मस्ट 200 शेयार जागोन अब्ला नायदो बे गाज्रि भिडिअसखौ शेयार खालामनो हायोब्ला जों बेफोरबायदि दुखुनि बेफोरबायदि मोजां माने माखासे गियान मोननाय एबा माखासे सुबुंखौ सोलायहोनो हानाय माखासे सुबुंखौ जौगाहोनो हानाय बेफोरबायदि दुखुनांथाव बाथ्राफोरखौ जोङो शेयार खालामनो मानो हाया बे आंनि मोनसे कुइसन ओमफ्राय मानि थाखाय शेयार खालामनो जानो लुबैदोंमोन जाहाथे बेफोरबायदि दुखुनि बाथ्राखौ नुनानै माखासे भिडिअसफोरखौ जेनेबा नुनानैब्लाबो जोङो खौसेथि जानानै बेखौ शेयार खालामनायजों मा जों गासिबो मानसिफ्रानो मिथियो शेयार खालामनायनि उनाव आयौ बिदि जादों अबे जायगानि बेखौ जोङो मिथिबाय शेयार खालामनायनि गेजेरजों जुदि नोंबो खालामा आंबो खालामा रावबो शेयार खालामाबा जोङो बेखौ माने मिथिया आरोना दा लोगोफोर आं बेखौल' बुंनो सानदों जेनेबा आङो नुदों जेनेबा आङो एसेबां माने शेयार जानाय नुवाखै जेनेबा दाखालि जे माखासे गाज्रि भिडिअ भाइरेल जादों बहुत शेयार जादों ओमफ्राय आङो दा बारा शेयार जानाय नुवाखै बे दुखुनि बाथ्राखौ ओमफ्राय एक्सुवेलि दा जाबाय एसे गोसारबायानो बाथ्राया होनबाबो आं एसेबां माने बुंनो रोङा बेफोरनि सायाव आं भिडिअसखौ बानायफेराखै दिनै फार्स्ट टाइम आं बेफोरबायदि भिडिअ बानायनाया आं गोबांथार बाथ्राबो बुंनो रोङा ओमफ्राय जास्ट आं बेखौल' दुखु मोनदों आरोना जोंनि बर'फ्रा मानो दासिमबो खौसे गैया जोंनि लिडारशिपफ्रा मानो दासिमबो जोंनि बर' हारिखौ एसेबां माने बोजबनानै लानो हायाखै आं बेखौ एसे दुखु मोनदों एक्सुवेलि आं बिदि बुंनायनि जेबो नलेज गैखादे लोगोफोर आं होनना लाखाबाय आरो आं बिदि बुंफेरखायाबो आङो दुखु मोनबाय माने आङो दहाय मोदै गलायलायबाय मा होनो
जाय मानसिया मा होनो बिमाया गथ'निया ओरैबायदि फिसाखौ लानानै ओरैबायदि गाबनाय आङो नुबाय एक्चुअलि जाथाया दाखालिनो जानानै थांदों स्टेटासखौ आङो नायदोंब्लाबो एसेबां माने सम गैयामोन आंना नायनो थाखाय जिखिनि जाथाय जादों अब्लाबो आङो एसे बेस्थ'आव दङमोन ओमफ्राय बेनिफ्राय आङो साननै सानथाम बिदि बेस्थ'आव थाबाय थादोंमोन जेनेबा मैयाबो जोंहा मिटिं जादोंमोन BCAA नि मिटिं ओमफ्राय बेयाव आं थांनानै एकदम मेंनानै आं जेबो नायखायाखै टटेलि ओमफ्राय आङो एकदम दिनै फ्रि टाइम नालाय आं दिनै नायदोंमोन आङो ओरैबायदि मोदै गबाय दहाय माने सहायनोनो हायासै आं बोरैबा मोनबाय ओमफ्राय आं गोसोखौ बोरैबा मोननानै आङो बेरायफैबाय फंबायखौबो लांफैनांगौमोन नालाय ओरैनो टाइम पासनि थाखाय बेरायफैबाय ओमफ्राय दा आरो फैनानै भिडिअ नायफैबाय आङो वाट्सएप स्टेटास नुबाय ओरैबायदि दुखु मोनखाबाय मा होनबावनो आरो दा लोगोफोर जोङो गावजों गाव खौसे जानाया बहुद गोनांथि जाबाय दा नोंजों आंजों सापर्ट होलायाबा नों आंखौ नोंसोरखौ आं जुदि हेफाजाब होलायाब्ला जोंनि बर' हारिया बायस्रांनो थांनो थाखाय बारा गोबाव सम गैलिया आरो आं नुदों जेनेबा बिथांमोनहा जेबो लोब्बा गैखायानोमोन आरो बिथांमोना बिसोरजों एटेक जानाय माबा मोनसे जेबो रिजनानो गैयामोन जेनेबा एटेकखौनो जाखायाखै बिसोरो आं नुदों दहाय फेसबुकाव मा होनो जेब्लानाखि बिसोरखौ हमनानै लांदों अब्ला माने बिसोरनि ड्रेसा आलादामोन जेब्लानाखि आफ्टार किल माने थैखांनायनि उनाव बिनि ड्रेसा दस्रामोन आं बेफोरबायदि नुदों बाट बियो बेसेबां सैथो आंथ' बेखौ जेबो बुंनो हाया बाट आं जेखौ नुदों आं बेखौ खिन्थाबाय आरो नोंथांमोननो ओमफ्राय मा होनबावनो आरो दा दुखु बिराद दुखु जेनेबा आंथ' इसिबां माने बुंनो रोङा होननानै नोंथांमोननो बुंबाय थाखाबाय जास्ट आं गोसोआव जाय सानदोंमोन बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय नोंथांमोना मा सानो बेखौ आं मिन्थिया दा आं जास्ट बेखौल' लुबैयो बर' हारिनि जायफोरनाखि बिथांमोना जोंनि थाखाय मुंख्लं जानो थांबा बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों आरो जायफोरनाखि जाय फेमिलिनि मानसिफ्रा गावसोरनि आंगोखौ फोजोबनानै गोनां जादों एबा खोमानो गोनां जादों एबा खोमानानै लानांदों बिथांमोननि फेमिलियाव अरायबो इसोरा लोगोसे थाथों बिथांमोननि फेमिलिया दुखुजों साग्लोबजानायब्लाबो बिथांमोननि गांनाय उखैनाय एभ्रिथिं इसोरा सोरगोनिफ्राय आशीर्बादखौ होनानै होथों जेन' बिथांमोनाबो मोजाङै थानो हायो बिथांमोनाबो गावसिनि नांगौखौ सुफुंनानै लानो हायो आरो आसा खालामदों जोंनि गभर्नमेन्टआ बिटिआर सरकारा बिथांमोनखौ माबा मोनसेब्लाबो अनसुंथाइ होगोन होननानै आङो बिलिभ खालामदों माने बे आंनि साननाय दा लोगोफोर आं जेबो बुंनो रोङा आं भिडिअसखौ बेयावनो एन्ड खालामनोसै माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ क्षमा खालाम आं दहायनो होनखाबाय आं बिदिनि सायाव जेबो नलेज गैया टटेलि जिर' बास आं दा बेखौ फैनानै दुखु मोननायनि थाखायसो आं बे भिडिअसखौ बानायदों खुलुमबाय